सौनोसो नागिरदों आंखौ आव खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय जादों लोगोफोर ओमफ्राय नै फिसाजोआबो उन्दुगासिनो आरोना सिरि मोनाखै दाबो कशिश सकल मा जाबावगोन लोगोफोर जि लामदोंमोन जि अखासा हाना होबाय आरोना जि माखाखौहाय गिसि गिसिनो नै दिनफाय जोबनांबाय खावसेखौ आरो नै न' भितरावनो लामनांबाय जाहानि नातेपेयाबो सिरि मोननानै फोरो गन्थंआव मा बेरदो नोंनिया मामि गन्थंआव माबा बेरनाय होन मोनदो रे एसे अनाखाना मा बेरदो इयो गन्थंआव खोरो मामि खोरो नै नाबो जि स्ल'थार गिदिङो आं गथ'नि जनसन बिबि क्रिमसो लगायो आरोना ओमफ्राय मिल्कानि अरिफ्लेमनिफ्राय बायदोंमोन आरोना मोदोमाव लगायग्रा नै लोगोफोर सिख्लाफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट इयो मा बुस्थु लोगोफोर मिथिगौ ना सनाफोर नै जायहा आफाखङा बिराद मोनामो आरोना बिनि थाखाय आफाखङाव लगायबाथाय मार मोजां स्मेल फैबाय थायो आरोना इयो लोगोफोर नोंथांमोना बायनो हागोन बिनि दामा अनलि 150 फ्रेस जानानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो साहा लोंनोसै ओमफ्राय नै साया लाल सासो दै गाइखेर साहा लोंनाय जाथ'वाखै आङो लोगोफोर ओमफ्राय नै जि गोलोमजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय अखा हादोंमोन ओमफ्राय जि माखाखौ थिसनजोबनानै आरो सान्दुंसो फैफिनबाय आरोना आरो सान्दुं फैफिनबाय आरो लामनो गोनां जाफिनसिगोन आरो साया माने अखायानो बोरमा सिगिनायसोमोन आरोना तारमाने इदि एसे हानानैहा स्राव हायोना ओमफ्राय हानानै आरो खम जालाङोना बोरमा सिगिनाय होननानै बुङो आरोना नोंसोर बेलेगथिं मा बुङो आं मिथिया खिन्थु जोंनिथिं बेखौहाय बोरमा सिगिनाय अखा होननानै बुङो आरोना ओमफ्राय आङो इदि हाखागोन होननानै खोनाबा माने मिथिबाथाय आङो थिखाङा आरोना जि माखाखौ थिखाङा ओमफ्राय आं थिखाङा सानदोंमोन ओमफ्राय आङो फन फैबाय अखा हादो जि माखाखौ थिखांनानैहा ओमफ्राय आङो माबाय आरोना थिखांबाय ओमफ्राय आं सानदोंमोन थिखांलानानैहा दा फन हरबाय नालाय थिखांनो गोनां बायथ'दा जाबाय ओमफ्राय दा नै सान्दुंसो फैबाय आं साननायानो थिगमोन आरोना थिखाङाबानो जागौमोन होननानैहा संख्रिसो बावसो सिनि नंबावासो संख्रिसो लोंदो आङो नै जाहा दिनै अमा बेदर संनो नागिरदो थास' आइथिंदो अमा बेदरदो संनो नागिरदो ओमफ्राय नै मैथाबो होनो नागिरदो सोर थास' सायनायनि फर्मुलाखौ सोलोंनो नागिरदों आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दै लोगोफोर जुदि नोंसोरबो सोलोंनो नागिरदोंबाथाय थास' सायनायनि फर्मुलाखौ सोलोंना लाबानो जाबाय आरोना बिदिबा थास' सायनायनि फर्मुलाखौ जोङो नायनि लोगोफोर बेनो थास' सायनायनि फर्मुलाया प्लास्टिक गाननानै आरोना माने आखायाव लेथ्रा नाङा आरोना सोरबा जुदि सोलोंनो गोसोबाथाय सोलोंना लाबानो जाबाय आरोना नै बिदि साफा खालायो थास'खौहाय बे जाबाय सिख्ला मानसिनि फर्मुला आरोना गोसोमबो जाला मानलाबो ओमफ्राय साफा थासिगोन आरोना सिख्लाफोरनि आखायाथ' बिराद माने साफा थायो नालाय ओमफ्राय सेंग्राफोरा माबागोन नालाय मा होनो आखाया मा जादों होननानै सोंगोन ना बेनिखायनो प्लास्टिक गाननानै सिख्लाफोरा इदि साफा खालामबाथाय आखाया गोसोमबो जाला मानलाबो आरोना सिख्लाफोरा इदिनो सोलोंजोब लोगोफोर सान्दुं दुंबाय आरोना लोगोफोर एकदम सान्दुं दुंबाय दोहै अखा हादोंमोन ओमफ्राय नै बिराद सान्दुं दुंबाय दायो ओमफ्राय जिफोरखौ थिखांनानै आरो खेबसे लामनो गोनां जासिगोन आरोना आं बिराद बोरैबा मोनो आरोना बिदिबाथाय ओमफ्राय आं दायो एसे बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना माथो खालामबाय थानो बिनानावानो थास'खौ साफा खालामगासिनो ओमफ्राय बिनानावनो संगोन आरो दिनै ना लोगोफोर जोंहा बिनानावा इफोरखौ संनायाव बिराद एक्सपार्ट आरोना थास' संनायाव बिराद एक्सपार्टथार आरोना थास' ओंख्रि
बेफोरखौहाय बेदर संनो एक्सपार्ट आंनिया गोथाव जायानो ओंखायनो बिनानावा गावनो सङो आरो संनो गबाथाय आंहासो मोजां नालाय बेनिखायनो आंबो जोबोद मोजां मोनो आरोना गाव संनो नागिरबाथाय आरो आं दा दसे जाथ'खायाखै ना बिराद साफा खोलो खोलो फैदों लोगोफोर सुपारि दंफांनिफ्राय नायनो हागोन बिराद खोलो खोलो बार फैदों आरोना न'आव हम गरम मोनफैथारबाय आरोना ओमफ्राय इयावहा बिराद बार मोनदों आरो आङो दायो आंनि भिडिअखौ मानो नायनाल' थाङो लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ साबस्क्राइब खालामनांगौ प्लिज अननानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबानो जाबाय दे आंनि सना लोगोफोर मालदारफोरा जि आराम थानो मोनसोगारो बेफोरबायसा न'आव ओमफ्राय जोंफोरबायसानि खाफालाव जुदि बेफोरबायसा थानाय मोनबा बिराद मोजां मोनगौमोन आरोना नै जि आराम न'फोरा मालाय ओंखारबोबाय आरोना नै हावा सेन्देल बावसो ड्रेसाबो दिल दीवाना बिन सजना के माने ना तू पगला है समझाने से समझे ना दुनिया मांगे अपना मैं तो मांगू साजन Ayo panggil. Lain fui. Solong ina hana ike? Pada mambu. Kere mukha kere kiti. Wow, so beautiful. Nei bedor ada thaso aithing संबाय आरोना जाहा मैगङा थास' आइथें ओमफ्रायहा अमा बेदरा मोनबाय आरोना बिराद टेस्टि नै नायनो हागोन जाहा मोनबाय आरोना थास' आइथेंदों बेदरदों ओमफ्राय दिंखिया भाजा ओमफ्राय खाम आरोना ओमफ्राय आंनि फिसाजोनि खिचुरि आरोना स' लोगोफोर टेस्टि नुदोंना नुवाखै ओमफ्राय फिसाजोआबो नै जानो दं आरो दायो आङो ओंखाम जानो नागिरदों नै नायनो हागोन ओमफ्राय आङो जाया नालाय थास'दों अमा बेदरदों ओमफ्राय थास' आइथें अमा बेदरदों आं जाया ओमफ्राय बिसोरो जाबाय आरोना ओमफ्राय आं बेमार जादों नालाय ओंखायनो आं जानो हाया आरोना मालायसो गोथाव जायो ओमफ्राय आंहा आरो नै असाइस्टारनि आलु आरो सयाबिन भाजा इदिनो जानांसिगोन उपाय गैला आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेसिनोमोन जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोबाथाय प्लिज अननानै लाइक खालाम शेयार खालाम बाय बाय